तामुलपुराव गारि लाखिनानै रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरजों लोगोसे गंनै गारि हमदों। तामुलपुरनि राजा लामायाव गारि लाखिनानै रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरखौ खानायजों लोगोसे रां दाबिनायाव बाहायनाय गंनै गारिखौ तामुलपुर पुलिसा हमो। मिन्थिनाय बादिब्ला थांनाय माखासे सान सिगां तामुलपुर अदालगुरि लामानि कसुबारियाव फुंनि समाव माखासे दुथां लाइमोनफोरा राजा लामायाव आखायाव रड हकी स्टिक लानानै गारिनिफ्राय रां दाबिनानै लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। पुलिसा हमनाय रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरखौ हिमांशु नार्जारी, पंकज बर', मिथिंगा बर', ध्रुब बर', राजु सरनिया, ध्रुबज्योति बराली आरो दिपज्योति बैश्य होननानै सिनायथिदों। बे रां दाबिनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबुन माखासे लाइमोनफोरा खारखोमानानै दं। तामुलपुर पुलिसा संदाननाय हाबाफारि लानायनि उनाव जाथायजों लोब्बा थानाय गासै सा 7 लाइमोनफोरखौ हमनो हायो। लोगोसे बे जाथायाव बाहायनाय AS01 EV3173 आरो AS01 DR2733 नम्बरनि गंनै गारिखौ बोखाङो। हमनो हानाय लाइमोनफोरनि हेंथायै तामुलपुर पुलिसा गसत थिसननानै संदाननाय हाबाफारि लादों। तामुलपुराव गारि लाखिनानै रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरजों लोगोसे गंनै गारि हमदों। तामुलपुरनि राजा लामायाव गारि लाखिनानै रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरखौ खानायजों लोगोसे रां दाबिनायाव बाहायनाय गंनै गारिखौ तामुलपुर पुलिसा हमो। मिन्थिनाय बादिब्ला थांनाय माखासे सान सिगां तामुलपुर अदालगुरि लामानि कसुबारियाव फुंनि समाव माखासे दुथां लाइमोनफोरा राजा लामायाव आखायाव रड हकी स्टिक लानानै गारिनिफ्राय रां दाबिनानै लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। पुलिसा हमनाय रां दाबिग्रा सा 7 लाइमोनफोरखौ हिमांशु नार्जारी, पंकज बर', मिथिंगा बर', ध्रुब बर', राजु सरनिया, ध्रुबज्योति बराली आरो दिपज्योति बैश्य होननानै सिनायथिदों। बे रां दाबिनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबुन माखासे लाइमोनफोरा खारखोमानानै दं। तामुलपुर पुलिसा संदाननाय हाबाफारि लानायनि उनाव जाथायजों लोब्बा थानाय गासै सा 7 लाइमोनफोरखौ हमनो हायो। लोगोसे बे जाथायाव बाहायनाय AS01 EV3173 आरो AS01 DR2733 नम्बरनि गंनै गारिखौ बोखाङो। हमनो हानाय लाइमोनफोरनि हेंथायै तामुलपुर पुलिसा गसत थिसननानै संदाननाय हाबाफारि लादों।